हेलो लोगोफोर गोदान भिडियो बयखौबो बराय हरगोरनाय थाबाय। बे भिडियोआनो जागोन काहानि आरो बे भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय थाबासो बुजिनो हागोन। बे भिडियोआव लिरनानैसो दिन्थिनाय जायो, बेखायनो फरायलांनानै मोजाङै नायलांबाय था, अब्लासो हमनो हागोन। बेजों लोगोसे बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे गोदान भिडियोआ नोंथांमोननिसिम सहैनो हायो। लोगोसे दहाय फुङाव भिडियो होनो हायासै, बेनिखायनो दा मोनायाव बे भिडियोखौ होनाय जासिगोन। फैदो जा बिदिब्ला